बर' ओनसोलाव बर'नि माबायाव बिटिसि बिटिआर जायगायाव जुदि जोंनि ओंखामखौनो जों सेनानै जाजानांगौबा जों बबे जायगायाव बर' हिनजावा बिजनेस खालामहैनो हानो जोंथ' जानो हाया एसे फिसा फिसौखौ फोरोंनाय मानाय जोंहा साख्रि गैया मा गैया जों बेखार मानसि जों बेजोंनो जानो सानो सि फाननानै गांसे गांनै बेबायदिनो एसे नांबा हामगौ नङो थाइसे मादैमोनहा अबेनि जाखो दतमानिनोखा दतमानिनोखा आंहा मोसानायाव गाननो रिल्स बानायनायाव गांसे लानांगौमोनलै लोगोफोर नोंथांमोनहा जे आदा थग्रोन बिनिफ्राय बाजै खनजिथामोनखौहाय बिराद गाज्रि कमेन्ट खालामहरनो हागौ रायहरनो हागौ बिनिफ्राय मानो बिसिनि भिडिअखौ नायो दे मानो आजां भिउस फैयो दे खोन्थाहरलाय नोंथांमोनहा ओमफ्राय नै जों दा माने दतमा बाजारावहाय थांनो नागिरदों बरायबाय आरो नोंथांमोनखौहाय दिनैनि बे ब्लग गोदानावहाय दा नै नोंथां मा लायनो नागिरदों आङो गामसा सेन्देल लायनो नागिरदों बेनिफ्राय आंहा सेल्फि स्टेन्ड माने ओरै रिल्स बानायनायावहाय नांगौ नालाय होनो नांगौ रावबो हमग्रा गैया नालाय बेखौ लायनो नागिरदों आरो दा जोंनि दतमा बाजारखौहाय नायदो लोगोफोर थांसै जोङो न'निफोरजों दा माने बाजाराव सफैबाय ओमफ्राय एसे बाजारखौ देखायग्रोनोसै मोजां खबरफोरा मादैमोन एसे देखायनोसै आं आंहा मोसानायाव गाननो रिल्स बानायनायाव गांसे लानांगौमोनलै लाजाया जिखुनु जाया आं बायनो ना मानो सानदों जिखुनु जाया नै गुफुरखौ लानो ना गोसोमखौ लानो खोन्थालाय गोसोमा साबसिन आं गोसोमा ओरैसै दाख्लै बिमानिखौ गाननायदोंमोन आङो बिमाना हामा बेनोलायनो 32 आंनो बेसेबां हामगोन 40 हामगोन ना 34 हामनो हागौ ना मादैमोनहा अबेनि जाखो दतमानिनोखा आदसा दे नै मादैमोननावहाय बायबानो जाबाय माने नैबे रबिबार बुधबार बाजारावहाय फानफैबाय थाखायोना फैबाय थाखायो औ एसे खोन्थाना होबाय आङो होमबालाय जों थांसै दे मादै दा ओरै दस्रायावहाय देखायबावनोसै नै ओरैथिंबो आयंआ दख'ना फानदों सिख्लाफोरनि ब्लाउस मोजां दा आयं मोजां जाथारा बाजारानो सानसे गैया मानसियाबो खम ना नै बाजारा खम आयंआ दतमानिखा ना आङो औ आं सेरफांगुरिनिसो नै फाननोनो हाला मारै होनदों आयं रावबो जोंनाव बायला जों फाननोनो हाला मा जाबावनो दखानानो एभेलेबेल जाबायना आयं हारसाफ्रानो हलसेल रेटैनो फानो रिटेलावबो फानो दा जोंहा मा खालामनानै जाबावनो थाइसे थाइनैल' जोङो माबानानै जेबो हलसेल होग्राफोरखौ बन्द' खालामना होबा जोबोद मोजांमोन आरो दा रिटेलाव गावसोरनो फानो गानग्राफोरनोबो फायखारिफोरनोबो एखे रेटैनो हरो होमबा जोंनाव 50 थाखा बारा होनबाथ' जोंनाव बायनाय नङाना रावबो जों ओरै थाङो गसाइगाव थाङो पार्कआव सेरफांगुरि थाङो काजलगाव थाङो ओरैनो मटर भारा थैबोयो गांसेबो हाबोआ हलसेल होग्राफ्रा माने हारसाफ्रासो होखायोना औ बायनाय दामावनो बिसोरो हरो जों 400 लानानै 400यैनो बिसोर फानजोबो रिटेलावबो बेबादि आरोखि दा जोङो गामाखालिलाय एसे एनै लेखा थेखा गथ'फोरनो बायनानै होनो हायोमोन दा जों हाथारला आरो बोसोरनैसोआ एकदम गैथारगौ गैला एसेबो फाननोनो हाला जोङो दा मारै गथ' गथाय फोरोंबावनो सिख्ला दं फरायफुनाय बिए पास जानाय एमए फराय एकदम एडमिसनखौनो होनो हाला जोङो ओरैबादि समस्यायाव दङ जोङो दा रावबो बेबादि माबायाब्ला जों माब्रै संसारखौ जाबावनो खालि बायनानै लाथुमनायल' जानोसै ओमफ्राय जों फाननोनो हाला बेबादि जानानै दङ आरो दाबो नै दख'ना गांसेल' फानदों 150 थाखा रिक्सा भारा होमबा जों दा मा मोनबावनो जेबो गैला जेबो माबानोनो होनोनो हाला माजों फिनानै जाबावनो जों गथ' गथायफोरखौलाय खोनाबाय दा लोगोफोर माने हलसेल फानग्रा दं जाहैदों हारसाफोर बिसिनावसो बांसिन बायो दाम खमनि माने बे बिसिनावबो दङ बे आयंमोननावबो दङ एखेयानो ओमफ्राय बिसिना दाम खमनि हरसै नालाय
ओमफ्राय खमावनोथ' खम 400 बायनानै 400यैनो जोंनो हलसेल हरनाय नामैनो 400यैनो बिसोरो फानहरो होमबा जोंनाव 50 थाखा बारा होननोसै नालाय दौरायनानै सिख्लाफ्रा सिद्दा खारलांनानै हारसा हौवानावसो बायजोबो जोंनाव लांदां थायो देवल फुजा दुर्गा फुजाबाबो लोखि फुजाबाबो ओरै खोमसि जालायनाय बायो ओमफ्राय जोंनाव गैया बेबादि आरोखि अननानै एसे फोसावनानै होदो फाननोनो हाया दासिम खोनाबाय दा लोगोफोर आं ओरै बेवहाय बर'फोर आयंमोन मादैमोन आब'मोन नुनायखायसो आं भिडिअ खालामदों बे हारसाफोरनिखौ खेबला आङो बानायला मानो होनब्ला बिसोरो बिजनेसावहाय बिराद डेन्जारखा बिसोर माने डेन्जारखा हारसाफ्रा दे होमबा दे आयं जाबाय आं हगारना होगोन औ ओइ लाजिबावो बेखौ खेबथ'ला ओमफ्राय नोरैथिं नै आयं दिनै दतमा बाजारनि दख'ना फानग्राफोर आयंमोनखौ देखायनोसै नै जाथाराखै नामा आयं जारला जाथारा दे आयं होमबा ना एसे देखायबाय नै देखायजाबावो ओरै साला नोंसो ओमफ्राय नै ओरैथिं नै आयं एसे भिडिअ खालामदां एसे खोन्थाना होना आं हलसेल होग्राखौ बन्द' खालामनांगौ नोंसोर बिदिजों ओंखाम मोनजाला बिसोरखौ फैहोनो मोना हारसाफोरखौ बिसोर मानो बुजिया जों बोरै जाबावनो एसे बे माबाफोरखौ नायग्राफोरखौ खोन्थाहर दे नायग्राफोरनो दामानि बिसोर दामोल होफैग्राखौ जोङो बर'जों बर'सो जों जानांगौ जोंथ' गुबुनाव थांनो हायाना दा बेखौ बन्द' खालामना होनांगौ जाहाथे नोंनि बिसि फिसा बा फिसा बिनानावफ्राबो होफैनो हायो दा बेखौ बन्द' खालामना होनांगोन जों मिथिबाय लोगोफोरनो बिदि माने गावसिनि जाथिनि ड्रेसफोरखौ होनो मोनगोन आरो खिन्थु जोंना आयंमोनहा ओरै होनदों माने दख'नाखौहाय बर'फोरजों माने होफानो मोना माने जोंना बेवहायनो बर'फ्रा एभेलेबेल दंखायो नालाय दख'ना फानग्राफ्रा ओंखायनो आरोना एसे बुजिदो लोगोफोर शेयार खालामना होबानो जाबाय ओरैथिं नै बिसोरबोथ' बर'नि ड्रेस फानजोबदों नै बिसोर हलसेलनि फानो गोबा गोबाजोब बिसोर दख'नाफ्राबो ओमफ्राय नै नै आदा एसे देखायनोसै आं नोंनि दखानखौ नै आदानाबो मोजां मोजां जोंनि गामिनिखा आदाया नोंहाबो माबा हलसेल फानो नामा नोंहाबो आदाया ना फाना ओहो फाना माने जोंना बे आयंमोनहा हलसेल फानग्राफोरखौ रागा जोंनो आरो खम खमनि हरो नालाय दे थाथ' आदा होमबा नै बिसोरो हलसेल फानो जाहैबाय लोगोफोर दा आयंमोनहा बेखौनो रागा जोंनो आरो आं खेबासै हारसाफोरनिखौ खेबनानै मा लाब दे दा जोङो नोंथां मा लायनो नागिरखो लङि बायनो नागिरदों नै लङि जोंना बिथाङा ओरैथिं नै बिथिंबो दङ हारसाफोरनिसो दे बियो ओमफ्राय लङिया किमान बाहाय इटा किमान किमान बेसेबां होनदों जोंसार गांसेयाव थारमाने 180 होनदों 180आव है बांद्राय बारा हब्रे गांनैजोंबा 250 होनदों 250 बे थाला लङि लामारबाय आरो ना बांगालसो सानसिगोन नोंखौथ' एबार बाहेरायाव थाबायबा देगोनसो आंथ' खोथा गैया सिनायनाय नङा नालाय नै आदैनाव गाननांगौना लाबाय आरो मोनसे नै आदै हेल' बोलो हेल' हाय बोलो हाय भिडिअ करी से हेलो बोल हेलो हेलो माने जे रे वीडियो बनाइदों वीडियो बनाइ क्यों আমার ব্লগ চ্যানেল আছে ইউটিউব চ্যানেল ইউটিউব আছে बेखौ नांलालै होनसै नामा बेखौ हेलो किडनेप खालामसै बेखौ किडनेप करी हेलो किडनेप खालामना लांसै नोंखौ दे बिराद थाखा আছে बेखौ लानोसै जोङो आदै बांगालावहाय ना लादोंमोन ना मासुवा मा नाम एसे सोंसां कि नाम ए दे कि नाम मनफला अ आरो इटा ছোট এটা থাজি কয় थाजी नाम मावा नामाथाय आरो इटा मासुवा বামলা बामला
আৰু এটা রিঠা মাছ আৰু এদিকে সব আসে কিন্তু কোন লাগে এটা নাথুর না নাথুর না লোকাল মাছ না ফিটিক্রি আর এটা রকেট না বালা বাচ্চা না মা আর এটা লারু बेखौ माखासेखौ सोंला नैबे लास्ट बे नै फाना मास दे हयसे लोगोफोर जों दा माने बाजारनिफ्राय फैबाय ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि आं नै लोगोफोर नै बे लामाया दतमा सेरफांगुरि फैनाय लामाया नै नायजाथारला आरोना फुरा गाज्रि जाजोब्बाय बेल' नंबावा दंबावो आरो दा आं बेखौनो खोन्थाबाय बे लामाखौ बानायनांसिगौ बिराद जारला जाबाय आरो डाम्पार खारनाय मानायजों बिराद जारला जाबाय बे साइडजोंबो जाथारा बेल' नङा आरोना ओरैथिं दंबावो ओइ आरो नै टार्निंफ्राव बिदि जायो नामा खालि जाम्पार खारनाय फुरा बेयावल' नङा आरोना माने सेरफांगुरिसिम बिदिनो खन्द' दा बे लामाखौहाय बानायनांगौ आरोना माने बिराद डिस्टार्ब जायो माने गारि एरायनाय मानाय गासिबो ओरै लेफ्ट साइडनि गासिबो माने बे हाखर गैयिजोंसो लाजोबो ना एरायलायनो मानो दिगदार जायो आरो बिदियावनो एक्सिडेन्ट ला जायो ओमफ्राय दा बेखौनो खावलायबाय माने बे भिडिअखौ शेयार खालामना हो दा बे दख'ना फानग्राफोरनि सायावहाय एसे सानदो आरो लोगोफोर आरो जाय एसे गिदिरफोर बिसोर माने ज' जालायलायनानै बे गुबुन जाथिफोर दख'ना बायदिसिना फानफैनाय फायखारिफोर फानफैनाय ना मा होननांगौ बाहेरानि फानफैनाय हारसाफोरनिखौ एसे माबानांगौ आरो होबथानांगौ ओमफ्राय जोंहा जोंनि बर' हिन्जावफोरा माने बिजनेस खालामना जानो हानाय बिदि खालामनांगौ नङाबा मालायनिखौसो बायगोन ना लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै दे लोगोफोर बेखिनियावनो नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय शेयार खालामनो दाबाव बिनिफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लाइक थेंक इउ फर वाचिं दे बाय